Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो आङो थास' संगासिनो आरो ना थास' बिथुरै ओमफ्राय टमेट' फुंनि ओंखाम जानो थाखाय संगासिनो आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। नै ओंखामा दहायनो मोनबाय ओमफ्राय नै थास'आ एसे नै रानबावनांगौ आरो ना एसे फोरानबावगोन। कबि भाजा एवबाय बाबाया ओमफ्राय दालि संगासिनो दङ अदाबाव। आं जागोनसै होनबा दिनैनो हाला कबि भाजाजों कबि भाजा ओमफ्राय दालिया गोदौगासिनो। कबिया दहायनो मोनदो। अबे दालियालाय संबाय दङ अदाबावसो दालिखौ ओमफ्राय कबि भाजायाबो अदाबाव ओमफ्राय ओंखामखौजो थास'खौजो आङो इयाव संबाय इसुङाव। नोंनिसाय आंहासो बांसिन उखैदो। नोंहानो नेनो हालायि जाबायबा सानदो होमबा आंखो। आं हरावबो जाबावाखैसो। नोंखौ मोनायाव जानो होदोंमोन आं। ओमफ्राय आरो मोनसे खोथा गोबाङानो बुहुत माने इदिनो सोंहरगासिनो आरोना कुइसन खालामगासिनो। गाज्रि मोननाङा आरोना आङो साननैसोनि उनाव रिप्लाइखौ होगोन आरोना दा होथ'ला आङो गाज्रि मोननाङा साननैसोल' ने आरोना। ओइ बिदिनो दोनसैना ना एसे फोरानबावनांगोन? फोरानद' ओंखाम जानोसै लोगोफोर फुंनि नै थास' बिथुरिजों टमेट' ओमफ्रायो मा होनो कबि गाजर आलु मटर लाब्रा जानोसै। ओरैबायदि ओंखाम उखैबाय। दालिखौ जाथ'ला आङो दालिबो मोनबायना मोनाखैबा गोदौबाय दंमोन मोनबाय खोमा। बुरजा जादों थास'आ। गोथाव जाखायो थास' बिथुरिया। एसे गोबाव संबाय आङो। दा किउखौ जाफागोन नोंनिजों खिन्थु जाबाय र' बेखौ जाग्रोनि। किउ गोजा लगायना जानांगोन। दा जानो लुगैबा जानोसै। जि गोथाव जाखादों गोरलै गोरलै थास' बिथुरि। फुंनि ओंखाम जाखांनानै आं सान्दुङाव बेसेबा गोबाव जिरायबाय आरोना लोगोफोर। नै सान्दुङा बाराबा बारा जाथारो एकदमबारे सानजौफु जाहांबाय नालाय। ओमफ्रायो दायो आङो एसे दाखालि आलासि हरनाय फिथाइ सामथाइखौ जानायानो जायाखै आरोना। न'नि थायनाय एकदमबारे फ्रेस हरदोंमोन खानानै। ओमफ्राय दा एसे नायनानै जाहैनोसै आरोना आङो लोगोफोर। लाइटखौनो मबाइलनि लाइटआ जोंदोंना जोङाखै? जोंद' नै बैग्रिया आलासि हरनायमोन आरोना लोगोफोर। आं जायाखैनो एकदमबारे थाइसेबो दाखालिनो हरनायमोन जोबलाय लायसिगोनसो। ओमफ्राय आपेलाबो बोरैबा जालांजोब्बाय नै गोबावथार जाबायना लाबोनानै फैनाया। बैग्रिखौ जानोसै आं अननानै हरनाय थाइनै जानोसै आं बे थाइनैखौ। ओंखाम जादों नै दासो आइया। थास' बिथुरि कबि आलु मटर लाब्रा ओमफ्राय दालि। फुंनि जाखो ना सानजौफुनि जाखो नोङो ओमफ्राय? खेबसेनो ज' फुंनि जालायासै आरोना सानजौफुनि जाबाय। आंहा सानजौफुनि जानो जाफिनसिगोनसो। खिसिरिसो जागोन आं दिनै। उखैबा जाबावगोन आं खिसिरि संनायखौ जाया। बैग्रिखौ थाइनै सुनानै जानोसै आङो। नै सुनानै जि आराम हानानै लाबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय संख्रि होनानै जानि दे। संख्रि इसे लानि र' जानोसै। मासे गोदै गोदैथ' र' जि गोदैखा जानो। दा जागोन ओंखाम जाखांना। गोदैथार लोगोफोर। दाखालिनो जानांगौमोन आं हरखालिनो दिनैसो जाबाय।
बेसे दंबावो नाय बिसोर थाइथामल'सै नै माया थाइथाम बैग्रिया इसा हरनाया आंगुरखौलाय मानसि जायाखै दाहालागै बेलाय मैया जादों बुरजा बुरजा जाया आं थाइनै थाइनैल' जायो बारा बुरजा जानो बायो आं बैग्रिखौ जि गोथाव मोनजादों आङो गोदैनो थाइथामल'सै गाबोन जागोनसो जि गोदैखा लोगोफोर बिलाथि बैग्रि न'आवनो गायनाय आरोना जिबायदि थायखायो जोंहानि आलासिनि आरोना थांनाय बोसोरबो जि जादो जोङो गुवाहाटीनि आलासिनि आरोना बैग्रिया आलासि मोनहानि एबार आङो थांनाय जायासै नालाय आलासि जानो ओंखायनो हरबाय आरोना